নমস্কাৰ সকলোলৈ ৰাতিপুৱা ভাগত মই আপোনালোকক মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু প্ৰাৰ্থনা জনালোঁ। এতিয়াৰ পৰা বা ৰাতিপুৱাৰ ভাগৰ পৰা যিটো উপনিৰ্বাচন 31 নং চিটলি ST বিধানসভাৰ যিটো উপনিৰ্বাচন, ইয়াত যাতে আপোনালোকে 31 নং চিটলি ST বিধানসভা সমষ্টিৰ অন্তৰ্গত সকলো ভোটাৰসকলক মই এইটোকে অনুৰোধ কৰিব বিচাৰে যাতে আপোনালোকে এই চিটলি সমষ্টিৰ উন্নয়নৰ স্বাৰ্থত যাতে আপোনালোকে BPF দলৰ প্ৰাৰ্থী মাননীয় শ্ৰীযুত সূৰ্য কুমাৰ ডাঙৰীয়া দেৱক নাঙলৰ ছবিত ভোট দি জয়যুক্ত কৰাব বুলি আশা ৰাখিলোঁ। আৰু অনাগত দিনত যিটো আহি থকা 2025 চনত হ'বলগীয়া BTC নিৰ্বাচন, এই BTC নিৰ্বাচনতো এই BTCত বকবাদ কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠী সকলো ধৰ্মাৱলম্বী আপোনালোকে যাতে হাতে হাত মিলাই BPF দলক পুনৰাই এই BTCৰ শাসনত আনিবৰ কাৰণে আপোনালোকে যাতে আজিৰ পৰা জোৰজাৰ কৰে আৰু আজিৰ পৰা আমি কাম কৰি যাতে অনাগত দিনত আমি এই BTCত কেনেকৈ আমি উন্নয়ন আনিব পাৰে, তাৰ কাৰণে আমি উন্নয়ন শান্তি আৰু প্ৰগতিৰ কাৰণে যাতে আপোনালোকে BPF দলকে পুনৰাই BTC শাসনত আনি বা পাৱাৰত আনি আপোনালোকে যিটো আশা আকাংক্ষা কৰা যিটো পূৰণ হ'বলগীয়া যেনেকি BTCটো আজিৰ দিনত ডেভেলপ উন্নয়নমুখী হ'ব লাগিছিলে এইটো পাবলৈ যাতে আমি সক্ষম হয়, তাৰ কাৰণে আপোনালোকক সকলোলৈ মই আহ্বান জনালোঁ। থেংক ইউ। দিनै যিটো आसाम एसेम्ब्लिनि उफ्रा बिसायख'थि बे 36 नं सिटलि ST बिधानसभा समष्टियावबो जानो थांगासिनो दङ। बिनि थाखायनो दिनै साफ्रोमबो सिटलि समष्टिनि सिङाव थानाय भट होनो मोन्थाय गोनां नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ बे बेरेफुंजानि गोथार बेरेफुंजानि समाव बावहरनाय जाबाय। लोगोसेनो बयखौबो नोंथांमोना बे नोंथांमोननि सिटलि समष्टिनि जौगासार हाबा मावनांगौनि थांखियाव नोंथांमोना BPF दलनि बिजाथि मानगोनां सূर्य कुमार बसुमतारी बिथांनो नोंथांमोना दुम-दाम भट होनानै देरहासार खालामगोनखौ मिजिंथिबाय। लोगोसेनो फैबाय थानाय 2025 मायथाइयावबो जोङो बे BTCआव थानाय जेसेबांनाखि हारसा बर' जेसेबांनाखि गुबुन गुबुन राव रायग्रा बा गुबुन गुबुन धोरोम सिबियारि नोंथांमोनहाबो जाहाथे BTC ओनसोलखौ जौगासार होफिननांगौनि थांखिजों दिनै हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय BPF दलनो जोङो पावारखौ गथायना होनानै बा बिथांमोननि आखाइखौ गोरा खालामना होनानै फिन खनसे बिथांमोननि सरकारखौनो BTCआव लाबोफिननानै आरो जोङो जिखिनि BTCआव जौगाबावनो आद्रा थानाय मावनो गोनां माखासे खामानिफोरखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दलनो जोङो गथायना होनानै बिथांमोना बे BTC ओनसोलाव फिन आरो खनसे जौगासारनायनि खामानिखौ मावगोनखौ जोङो आसा फारिनानै जों फैबाय थानाय समाव आखाइजों आखाइ हमलायनानै जोङो बे दानागार आं दानागार जोङो जयै खामानि मावनानै फिन खनसे आरो BTC ओनसोलाव मिनि खुसि रंजा जौगासार बिथिंजों जोङो थांनानै थानायनि सिमांखौ सुजुनांगोन आरो बे सिमांखौ मोगथां महर होगोन जोंनि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF दलोआ। बे बेरेफुंजानि समाव बयनिसिमबो फिन खनसेबाव आंनि गोरबो बिखानि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम बावहरनानै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।